बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बे जितु 22तम मार्टियारफोरनि मुङावहाय बे खेलखौ खुंनाय जायो आरो दिनै फैयै फाइनेल गेम 21 तारिखनिफ्राय जुरिदोंमोन। दा बे जि खेलखौ जोङो जि थांखियाव होनाय जायो बे थांखिया जाहैबाय गुबैयै मुंख्लंफोरनि मुङावसो खेलखौ जों होनाय जायो। दा बेनिखायनो गिबियावनो मुंख्लंफोरखौ जोङो आर'ज गाबदों आरो बिथांमोनखौ दिनै बिबार बावदों जोङो। बिथांमोना जि थांखिनि थाखाय जि थांखिखौ लानानै बारसोमबाय गावनि जिउखौ बावबाय बिनि थाखाय जोङो दिनै बिथांमोनखौ गोसोखांदों। बिथांमोननि जि आइडिय'ल'जि हारिनि थाखाय बिथांमोना जिखिनि खामानि मावनानै गालांबाय जोंनि थाखाय थुलुंगा आरो बिथांमोना जोंनि गेजेराव थैनो रोङै जानानै थागोन। बिथांमोननि आदर्श नितिखौ लानानै जोंनि समाजा आवगायलांगोन बेखौ जोङो हास्थायो आरो बेनिखायनो नैबे खेलखौ फाथिनाय जादों। बेनि अनगायैबो आरो गुबुन मोनसे आन्दोनि जिथु थांखि बे थांखिया जाहैबाय जोंनि बे ओनसोलाव जोंनि जिफोर जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोननि गेजेराव मोनसे स्पर्ट्सनि बेलायाव जागरन मोनसे जोङो नुनो मोनो आरो बिथांमोना जाहाथे गुबुन सिन्था खालामनो हाया बे खेलनि गेजेरजोंबो बिथांमोननि जि लाइफनि केरियारखौ दाफुंनो हायो बेखौ जोङो थांखि लानानैनो नैबे खेलखौ जोङो फालिदों, खुंबोबाय थादों। दिनै 22तम आरो बोसोरनै बोसोरथामनि उनावहाय जोंहा सिलभार जुबलि जानो थांगासिनो दङ। जों बेखौबो मोनसे गोग्गोम रोखोमै जाहाथे खुंफुंनो हायो जों बेखौ थांखि लादों आरो बिसेसकय बेथ' जोङो मुंख्लं न'खरफोरखौ संस्थापन होनायनि बाथ्रा, बिथांमोनखौ नायनायनि बाथ्रा, बिथांमोननि जि थासारि बेखौ मोजां खालामनायनि बे बाथ्राया दिनै बिटिसि काउन्सिलनि बाथ्रा। बिटिसि काउन्सिला बेवहाय जि रोखोमनि आसनि लायो, जिबायदि थांखि लायो बेजोंनो जों थांनांगोन आरो बिटिसि ओनसोलाव जायफोर मुंख्लं जाबाय बे न'खरफोरखौ नायैनि बाथ्रा गैया। बिथांमोनखौ नायनो थाखायनो दिनै बिटिसि काउन्सिला गुबुन गुबुन रोखोमनि आसनि लादों आरो बेयाव जोंबो दङ आरो बे गुबैयै जों जि खेल फाथिदों बेनि लोगोसे जों बिथांमोनखौ मालाबाबो बावनो नागिराखै। बिथांमोननो मोनसे आलादा एखुथा जों मोनसे आसन होनायनिसो बेब'स्था खालामदों। गिबियावनो बिथांमोननो साबायखर होदों। दिनैनि नैबे 22थि जि बड'लेण्ड ग'ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बेखौ खुंफुंनायाव जाय बिथांमोना जोंनो सान्दा होबाय, जायफोरानोखि धोन दौलत होनानै जोंखौ बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मदद होबाय बिथांमोननो साबायखर होदों। बेजों लोगोसे जायफोर गेदेमा सुबुंफोर बेवहाय फैनानै बाहागो लाफैबाय, जोंखौ थुलुंगा होफैबाय, बिसोरनोबो साबायखर होदों आरो लोगोसेयैनो रायजो राजाफ्रा जाहाथे बे खेलनि गेजेरजों बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जोंनि मोनसे खौसेथि अनलायनाय बेखौ जाहाथे रैखा खालामनो हायो जों बेखौ नायनांगोन। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे बे खेलनि गेजेरजोंनो जोङो भबिसत प्रजन्मखौ बोरैहाय खेल जगतनि गेजेरजोंबो जे गावनि केरियारखौ दाफुंनानै लानो हायो